लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि एसबरगयार इउटुब चेनेलाव खेबसे बरायफिनबावबाय ओमफ्राय आङो दिनैहाय गसाइगाव थांनो नागिरदों अननानै जोबजासे नायलांदो भिडिअखौहाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायगोन आरो हानायमानि शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला स्वेटर वगैरह ये पार्टी वेयर के लिए फुल एम्ब्रॉयडरी
पार्टी वेयर के लिए फुल एम्ब्रॉयडरी लाइट वेट भी है ये दोस्तों तमाके स्पोर्ट पार्टी वेयर शादी कलर और भी मिलेगा वो वाला कितना है सेम है क्या वो व्हाइट वाला जोड़ प्रकाश आता चढावायचे आता चढावायचे त्याला राहील तिथं पार्टी वेयर के लिए फुल एम्ब्रॉयडरी ये भी मुझे नहीं नहीं दिया इसमें भी कलर मिल जाएगा व्हाइट कलर है थोड़ा कम कीजिए और आप पसंद कर लो हमें जाएगा आगे साल हुए थे जो पसंद आएगा ना वो एक ओमफ्राय नै लोगोफोर जोङो एक्सप'निफ्राय ओंखारनानैहाय एफएनएफआव थांनो ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर लामाया खौ नायनानै लादो आरो नै लोगोफोर ओरैनो आरोना साइनबर्ड लिरनाय नुखागोन नोंथांमोना फैब्लानो